कनक साउन्डखौ एबार खोनाबाय जानांगौ ना अन्नानै खोन्थाहरदो Okay, thank you so much kono खोन्थानायनि थाखाय मेथाइ खोनासंग्रोनि अब्ला जोङो दिनै आरजनि खावलायनाय हाबाफारि लागोन बेनि सिगां जोङो बाइबेल सिरिज जों फरायगोन दै दिनैनि आयदाया जाहैबाय गोब्राब समाव फोथायनाय आरो बिसया बेखौ लानानै जों इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं बुंगोन नोंथांमोना खोनासंलांबाय थाब्लानो जाबाय गावनि सायख'
आच्छा गोजोननाय थाबाय मोजां मेथाइ गोदै गारांजों रोजाबनाय थारैनो फोरबो जिसुआ जोंखौ लांनो फैगासिनो दंना बेनिखायनो जों थामथिम जानानै थानांगौ बेनिखायनो दिनैनि आरजनि खावलायनाय हाबाफारियाव आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बाइबेल सिरि आं लानानै फैग्रोदों रैसुमै बसुमतारी अके राइट आदा अके थेंक इउ सो माच मार्सि बसुमतारी अके थेंक इउ बाहागो लानायनि थाखाय गोजोननाय थाबाय अब्ला आङो दिनैनि आरजनि खावलायनाय हाबाफारिसिम थांनायनि सिगां आं गुसुङै नोंथांमोननि गेजेरावहाय इसोरनि गाहाम बाथ्रा लाबोगोन दिनैनि बिसयखौ लादों जाहैबाय faith in the midst of challenging times माने जोङो मानसिनि गोब्राब समाव फोथायनाय आरोना माने गोब्राब समाव फोथायनाय दिनै जोंनि जिबनाव जोङो रंजानो मोनब्ला जोङो जानो मोनब्ला लोंनो मोनब्ला जोङो बिराद बाखनायो जोङो बिराद फोथायो जों बिराद स्पिरिचुवेल जायो नाथाय जोंहा जेब्ला दुखुआ फैगोन जोंनि जिबनाव गाबनाया फैगोन अब्ला जों इसोरनिफ्राय जों गोजान जानानै थाङो आरो बेनिखायनो नैबे गोब्राब समाव फोथायनायासो गुबै फोथायनाय आरोना इसोरनियाव नांथाबनानै थानो हानाया गोब्राब सम फैयोब्ला जोंनि जिबनाव गोबां हेंथा फैयोब्ला जों इसोरनिफ्राय आनज्रायनानै थाङो गोसोआव दुखु फैयोब्ला जों आनज्रायनानै थाङो मोदोम हिसाबै जोङो सैनांब्ला खस्थ' मोनोब्ला जों इसोरनिफ्राय आनज्रायनानै थाङो नै बेबायदियाव फोथायनो हाग्रा नांथाबनानै थानो हाग्रायासो गुबै फोथायनाय बेनिखायनो आं दिनै बे बाथ्राखौ लादों जाहैबाय गोब्राब समाव जों माबोरै गावखौ हमथानानै थानो हायो माबोरै जिउआव फोथायनानै थानो हायो बेखौ जों सावरायगोन जों टिमा बसुमतारी अके प्रेज द लर्ड आदा अके प्रेज द लर्ड रैसुमै अके आदा थेंक इउ सो माच प्रतुल दैमारि अके लाइभ फैदों औ आदा औ जों आरजनि खावलायनाय लादों बेनि सिगां जों इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुङै सोलोंग्रोगोन आं बेखौ नोंथांमोननो खावलायखाबाय बेनिखायनो बे समाव आङो खावलायनो लुबैदों नोंथांमोना आरजनि खावलायनाय थायोब्ला दानो हरथ'नो नाङा आं जेब्ला आङो बुंगोन अब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनो आं खावलायखाबाय दानो नोंथ'आ नङाब्ला थालांगोन आरोना बेनिखायनो आं खावलायदों दाहाय समावहाय हरनो थाखाय अके एक मिनिट आंना सेटिं जाजोबाखै दसे र' अके अब्ला बे समाव आङो बाइबेल सिरि मोनसे फरायनानै लानो लुबैदों जेम्स चैप्टार 1 नि भार्स 2 निफ्राय 4 सिम जाकबनि लिरनाय से बालाबनि 2 निफ्राय 4 सिरिसिम बेयाव आङो फरायगोन नोंथांमोनाबो गोसोब्लाथाय फरायनो हागोन बेखौ आं खावलायखाबाय बेयाव बेबायदि लिरनाय दङ आंनि बिदा फंबायफोर जेब्ला नोंसोरनियाव बायदिसिना आनजादफोर सफैयो अब्ला नोंसोरो रंजा होननानै बुंदों बे बाइबेल सिरिया जोंनि बिखायाव मोनसे सोदोब सोयो जेब्ला जोंहा बायदिसिना आनजादफोर जोंनि जिबनाव सफैयो अब्ला जोङो रंजानांगौ मा बाथ्रा उल्था बाथ्रा जायो इसोरनि मोनफ्रोमबो फंफ्रोमबो बाथ्रायानो जोंनि मानसिनि साननायनि उल्था जायो होनना बुंदोंना जायखौ जोङो मावनो मोजां मोनो बेखौ इसोरा हामजाया जायखौ जोङो बुंनानै मोजां मोनो बेखौ इसोरा हामजाया मानोना जोंनि गोसोनि साननायफ्रा गाज्रि जोंनि खुगानि बुंनायफ्रा गाज्रिखाय बियो हामजाया बेनिखायनो अपोजिट जायो नै बेवहाय जों नायनि आच्छा सिमियन सरगियारि हालेलुया प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड थेंक इउ सो माच बे समाव जों सोलोंनि ना जोंनि जिबनाव दुखु फैब्ला जोंखौ रंजानो होदों नाथाय जों दुखु फैब्ला जों रंजानो हाया जोङो गाबनो गोनां जायो जोङो जिंगासिनो गोनां जायोना बेनिफ्राय मा होनना बुङो मानोना नोंसोरो मिथिगौ नोंसोरनि फोथायनायनि आनजाद लाजानाया नोंसोरनो सैसोनो बोलो होयो होनना बुंदों जों मिथिगौ इसोरा नैबे बाथ्राखौ बुंदों मानोना नोंसोरो मिथिगौ जोङो मा मिथिगौ दिनै जों मिथिया नाथाय नैबे बाइबेला जोंखौ मिथिगौ होननानै बुंदों नोंसोरनि फोथायनायनि आनजाद लानाया नोंसोरनो सैसोनो बोलो होयो होनना बुंदों जोंनि फोथायनायखौ दिनै एग्जामाइन खालामनाया आनजाद लानाया जोंनि फोथायनायखौ बियो गोग्गोमसो खालामसिनो होनना बुंदों बेनिखायनो जों साननानै नाय सासे मानसिया जिउआव गोबां गासैखौबो नांनायखौ मोनबाय रंजाबाय बे इसोरखौ बावनानै गोजान जालाङो जेब्ला बिनि जिबनाव खैफोद फैबाय आनजाद फैबाय बियो गोग्लैनानै थाबाय अब्ला इसोरखौ गाबज्रिगोन औ इसोर आंखौ अनखांदो बेबायदि जोङो गाबखाङो बेनिखायनो जायनि जिउआवहाय
इसोरनिफ्राय बिसोरो आनज्रायनानै थांबाय बिसोरनि मिथिगौ नोंसोरनि फोथायनायनि आनजाद लाजानाया जोंनि जिउखौ आनजाद लानो थाखाय बे गोनांथार होनना बुंदों बेनिफ्राय 4 सिरियाव जोंखौ बुंदों नोंसोरो जोबजासिम सैसोनो हाथारनांगौ होनना बुंदों जोबनाय समसिम फोरबोनि फैगोन समसिम जोंनि थांनानै थागोन समसिम जोङो मा खालामनांगौ होनना बुंदों सैसोनो हाथारनांगौ अब्लानो मुङा मुंसेनिबो खहा जायालाबानो गोग्गो आरो राबथानाय जानो हागोन होनना बुंदों जोङो जेबो खैफोद गैयालासेनो खहा गैयालासेनो जों इसोरनाव नांथाबनानै गसंथानो हागोन होनना बुंदों बेनिखायनो जोंनि जिबनाव बे दुखुआ गोनांथार होनना बुंदों आरो बे दुखुआ मानो गोनां होनोब्ला जों साननानै नाय जेब्ला जोङो सना गानो नङा होमबा सनानि आस्थाम बा सनानि माला जोङो गानो बे सना एबा रुपाखौ जों आनजाद नायनो मा खालामनाय जायो बेखौ अरजों सावनाय जायो होनना बुंदों एसेबां बेसेन गोसा सनाखौ दिनै अरजों सावनानै बे अरिजिनेल नंगौना नङा बेखौ सावनानै नायो अब्ला जों सनानिख्रुइ दाम गोसासिन मानसिनि फोथायनायखौ दिनै मानसिखौ दिनै इसोरा मानो आनजाद नाया जानो नङा होमबा जोंनि फोथायनाया गोगोम नंगौना नङा बेखौ आनजाद नायनो जोंनि जिबनाव गोबां खैफोदफोर फैनो हागौ आरोना बेनिखायनो नोंनि जिउआव दुखु फैब्लाबो बेमार आजारजों सैसो नांनानै थाब्लाबो नों रंजा होनना बुंदों मानो रंजानांगौ होनोब्ला आंनि फोथायनाया इसोरनि सायाव बेसेबां दं बेखौ दिनै इसोरा आनजाद नायदों होनना बुंदों मानोना जेब्ला सासे गथ'आ फरायसालियाव थाङो नङा होमबा बिनि रोंनायखौ आनजाद लानाय जायो फरिखा लानाय जायो आरो बेयाव जेब्ला बियो पास खालामनो हायो अब्ला बेखौ मा खालामनाय जायो प्रमोशन जायो बियो क्लास थाखो मोनसे दावखोलाङो बेनिखायनो जोंनि फोथायनायखौ दिनै इसोरा आनजाद नायदों जों जुदि बे आनजाद नायनायाव जों देरहानो हायोब्ला जोंहा मा जिउनि गोजोननायखौ जों मोननो हागोन जिउनि रंजानायखौ जों मोननो हागोन अके जसिना नार्जिनारि अके थेंक इउ प्रेज द लर्ड आदा अके प्रेज द लर्ड थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय आच्छा प्रतुल दैमारि आं एसे उसुबिदायाव दङ फंबाय अके दाहाय आर'जआव गोसोखांगोन प्रेज द लर्ड कमिता बसुमतारी अके प्रेज द लर्ड थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय अब्ला जों दिनैहाय मिथिबाय जोंनि जिबनाव आनजादा बे सैनांनाया गोनांथार होनना बुंदों बे सैनांनायनि गेजेरजों जोंनि जिउखौ जों आरोबाव गोग्गोमै गायसंनो हायो आरोना बेनिखायनो नैबेयावहाय जों मोननैसो बाथ्राखौ जों सोलोङो जोंनि जिउआव बे सैसोनाय समाव जों मा खालामनांगौ जायो जों मा खालामनो जों आन्दायो मालाबा समाव बेनिखायनो बे समाव बे गोब्राब समाव जों गसंथानो हागोन ना हाया दिनै गोबां मानसिफोर दं जिउआव एसे चेलेन्जफोर फैयोब्लाना जिउआव एसे सैनांनाय फैयोब्लानो इसोर गैया आंजों थाया इसोरा आंखौ अना होननानै साननानै लायो नाथाय बेबायदि नङा होनना बुंदों जोंनि जिबनाव बेबायदि सैनांनाय फैयोब्ला इसोरा आंजों गैया इसोरा आंजों थाया होननानै जों साननानै लानाङा होनना बुङो आंनि जिउआव मालाबा आं दुखुआव दङब्ला इसोरा आंजों गैया आंजों बियो थाया होननानै साननानै लानाङा होनना बुंदों जोंनि जिउआव खैफोद फैनाया आनजाद फैनाया इसोर थाया होननानै नोंखौ दिन्थिनाय जाया होनना बुंदों बेनिखायनो जों बेवहाय नायनि बाइबेल सिरिजों फरायनि आइजाया चैप्टार 43 नि भार्स 2 आवहाय जोंखौ मा लिरदों बेयाव नायनि ना नोङो जेब्ला दै गेजेरजों बारलाङो अब्ला आङो नोंजों थाफागोन होनना बुंदों मा एसे मोजां बाथ्रा बेलाय जेब्ला मानसिया दैनि गेजेरजों बारलांगोन अब्ला आङो नोंजों थाफागोन इसोरा दिनै रदाय होदों नोङो जेब्ला दैमा गेजेरजों बारलाङो अब्ला दैया नोंखौ लोमफबनाय नङा होनना बुङो जों जेब्ला दैनि गेजेरजों थाबायलांगोन बारस'लांगोन जोंखौ दैया लोमनानै बुखारनानै लांनो हानाय नङा होनना बुङो जेब्ला नोङो अरनि गेजेरजों थाबायो अब्ला नोङो खामग्लि जानाय नङा आरो अरनि सालाया नोंखौ खामनाय नङा होनना बुङो अरनि गेजेरजों थाबायलांब्लाबो बियो जोंखौ बासायगोन बेसे गेदेर बाथ्रा अब्ला जोंनि एसेल' जिउआव जोंनि बे साननैसोनि जिबनाव जों एसे दुखु फैनायखौ एसे गाबनांनायखौ एसे सैनांनायखौ जों मानो जिंगासिनांगौ दङ नङा होमबा बेनिखायनो नैबेयावहाय जों नाम्बार 1 आव जों मिथिनानै ला जोंनि जिउआव खैफोद फैनाया दुखु फैनाया इसोरनि एबसेन्सखौ बुजाया होनना बुंदों ट्रायल्स आर नट ए साइन अफ गड्स एबसेन्स होनना बुंदों जोंनि जिउआव बेफोरबायदि आनजाद फैनाया इसोरा जोंजों थाया होननानै बुजायनाय जाया होनना बुंदों दिनै
इसोरा गावनो रादाय होदों गावनो समाय लादों जोंनि गेजेरावहाय मा होननानै आंनि लोगो लानाया नोंसोरजों जेब्लायबो थागोन आरो माबायदि समाय लादों बेवहाय नोंसोरो दैनि गेजेरजों बारलांबाबो आङो नोंसोरजों थाफागोन होनना बुंदों नोङो जेब्ला दैमा गेजेरजों बारलाङो अब्लाबो आं नोंसोरजों थाफागोन आरो नोंखौ दैया बुखारनानै लांनो हानाय नङा अब्ला दैया नोंखौ लोमफबनायबो नङा होनना बुंदों जेब्ला नोङो अरनि गेजेरजों थाबायो अब्ला नोङो खामग्लि जानाय नङा बाप बाप एसेबां गेदेर बाथ्रा जों इसोरनिफ्राय मोननो हादों अब्ला जोंनि जिउआव जों माखौ जिंगासिनांगौ दं माखौ गाबनांगौ दं माखौ सिन्था खालामनांगौ दं नङा होमबा बेनिखायनो मा होनना बुंदों अरनि सालाया नोंखौ खामनाय नङा होनना बुंदों प्रेज द लर्ड अरनि सालायाबो दिनै जोंखौ खामनाय नङा होनना बुंदों बेनिखायनो इसोरा दिनै जोंनि गेजेराव समाय लादों रादाय होदों दिनै जोङो दानियेलाव बिजाबाव जों जेब्ला नायना सद्रक मैसक आबेदनग' बिथांमोनखौ जोङो अरनि खामग्लिनाय अरनि गेजेरावहाय गारसनजादोंब्लाबो बिसोरखौ अरा खामनो हायाखैमोन मानोना बिसोरजों इसोरा गावनि रदाय होनाय बायदि जबान होनाय बायदि लोगोआव थादों बेनिखायनो अरा बिसोरखौ खामनो हायाखै गोजोन मोनाबिलि दादा अके बिरफुं बसुमतारी गोजोन मोनाबिलि थेंक इउ सो माच आसरित सोमोनांथाव बाथ्रा दिनै दानियेलखौ सिंहनि खुगानि सिगाङाव गारसननाय जादोंमोन खुगानि सिगाङाव बिखौ दोननाय जादोंमोन अब्लाबो बियो मा जादोंमोन सिंहआ बेखौ जेबो खालामनो हायाखैमोन नामा बेनिखायनो जोङो साननानै ला जोंनि जिउआव बेफोरबायदि एसे एनै आनजाद फैनाया सैनांनाया गाबनांनाया जोंनि जिउआव इसोरा जोंजों थायाखै बे नङा ना जोंनि फोथायनायखौ आनजाद नायनो जुनै बेफोरबायदि सैनांनाया माब्लाबा फैयो होननानै बुंदों ना अके जुनुरानि ब्रह्म आंहा गोबां दुखुआव दंमोन आगै दिनैसो लोगो लानो हाबाय आगै अके थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय इसोरा सहाय खालामदों आरो दा जोबनाय सिरियावहाय आं आर'ज खालामगोन आच्छा सिमियन कारेक्ट आदा इसोरनि महिमा आरो हेफाजाबा जोबनो गैयैखा नाथाय बिनि अननायखौ एसे मानसियाल' आजावनो हायो येस इसोरनि अननाया बियो धोनि गोरिब नाया होनना बुंदों मोजां गाज्रि नाया पापिब्लाबो जोङो गाज्रि मावब्लाबो बियो जोंखौ अनो बे जोंखौ बासिया होनना बुंदों नाथाय जोङो मानसिया दिनै बिनि अननायखौ नाजावनो हाया दिनै बे इसोरा जुदि गोथार जानानै गोथारखौल' अनोमोनब्ला रावबो मानसियानो इसोरजों अनजानाय नङामोन मानोना मानसिया पाप मावनायनि जुनैसो दिनै इसोरा फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ बे बुहुमाव हरखाबायबा ना बेनिखायनो जों पापिखौ अननोसो इसोरा दिनै जिसुखौ हरबाय होनना बुंदों बेनिखायनो बियो जोंखौ अनो माहि दैमारि हेल' ब्रादार नेटवर्क इसु अके दे खस्थ' खालामनानै नायदो हायाब्ला उनाव नायफिनबाबो जागोन बेखौ आं खावलायबाय बेनिखायनो जों दिनैनिहाय मिन्थिबाय नङा होमबा गोब्राब समाव फोथायनाय दिनैनि आयदा बेनिखायनो गोब्राब समाव फोथायनाय नोंनि जिउआव गोब्राब सम सफैदोंब्ला इसोरा नोंजों गैया होननानै नों माब्लाबाबो साननानै लानो नाङा नाम्बार 2 जाहैबाय challenges build your character होनना बुंदों बे सैनांनाया बे चेलेन्जेसफोरा नोंनि आखल आखुखौ दानायाव दाफुंहोयोसो होनना बुंदों माबोरै होनोब्ला साननानै नाय आं दिनै गाज्रि मावनानै दुस्थ' मावनानै आं भुगिबाय बेनिखायनो आंनि आखलखौ आंनि आखुखौ आं सोलायनो आं सुबिदा मोनो होनना बुंदों गोब्राबथिफोरा जोंनि आखुखौहाय बियो सोलायहोनो हायो होनना बुंदों बियो दाफुंनो हायो माबोरै हायो होनोब्ला दिनै आं इसोरनि बेरेखा हाबा मावगासिनो दंमोन इसोरनि फोरोंनाय लामाजों थाङाखैमोन इसोरा आंनि सायाव साजा होबाय आंनि आखल आखुखौ आं सोलायनो हाबाय नैबेबायदि जोंनि जिबनाव जायो आरोना बेनिखायनो जोंनि जिबनाव बे खैफोदा फैनांगौ सैनांनाया फैनांगौ आरोना बेनिखायनो रमारि बाबालाबनि 3 आरो 4 सिरियाव जों जेब्ला नायो बेयाव बेबायदि जों मोननो हायो नै बेल' नङा नाथाय जोङो जोंनि दुखुआवबो रंजायो मानोना जोङो मिथिगौ दुखुआ जोंखौ रासिन सैनो फोरोङो होनना बुंदों दुखु फैयोब्ला जोङो बांसिन खस्थ' खालामनो हायो सहायनो हायो सैनो हानाय गोहोखौ जों मोनो सैनाया इसोरजों हामजा जानायखौ लाबोयो होनना बुंदों जोंनि जिबनाव जोङो खस्थ' खालामनाया
जोंनि जिउआव दुखुखौ जोङो सैसोनानै थानाया इसोरजों हामजा जानायखौ लाबोयो होनना बुङो आरो बेजों हामजा जानाया बरसाखौ होयो होनना बुङो माने जोंनि आखल आखु दानायनि गेजेरजों जोङो खस्थ' मोनोब्ला दिनै जों गावखौनो सोलायनो लुबैयो नङा होमबा जों दिनै सैनाङोब्ला जों इसोरनियाव गावखौनो गथायो आरो जों सोलायनो लुबैयो नैबेबायदि सोलायनाया मानि गेजेरजों फैदों होनब्ला बे सैनांनायनि गेजेरजों सैसोनायनि गेजेरजोंसो बेनिखायनो जोंनि जिबनाव बे सैसोनाया फैनो गोनांथार होनना बुङो गोनांथार बेनिखायनो जों दिनैहाय बेवहाय सोलोंनिना दिनै जोंनि फोथायनायखौ इसोरा आनजाद लाबाय थानो हागौ बा जोंनि जिउआव जों आनजाद मोनबाय थानो हागौ नाथाय जों जेब्ला गोग्गोमै गोरायै इसोरनियाव नांथाबनानै थागोन गसंनानै थागोन बे जोंनि नांथाबनानै थानाया बे जोंनि इसोरखौ फोथायनाया जोंखौ रिफाइन खालामो नामा जोंखौ बियो सोदाङो our trust in God is refined इसोरनियाव फोथायनाया इसोरनियाव नांथाबनानै थानाया जोंखौ रिफाइन खालामो जोंखौ सरदाङो सोदाङो आङो मैला सानोमोन गाज्रि सानोमोन आंनि साननायफोरखौ आं मोजां जानो खाबु मोनो नामा आङो गाज्रि हाबा मावोमोन गाज्रि बाथ्रा बुङोमोन गाज्रि लोगोजों लोगो जायोमोन नाथाय इसोरनियाव थानायनि गेजेरजों बेफोरनिफ्राय आं सोलायनानै मोजां जानो हायो होनना बुंदों बेसे मोजां बाथ्रा जोंनि थाखाय बुंदोंना बेनिफ्राय नाम्बार 2 जाहैबाय दिनै इसोरा जोंनि बे सैनांनायनि गेजेरजोंहाय बा जोंनि जिउआव बे सैनांनायनि गेजेरजों इसोरखौ बाखनाय होनो लुबैयो ना बुंदों God uses challenges for his glory जोंनि जिउआव बे सैनांनायखौहाय इसोरा गावखौ बाखनायनो थाखाय बाहायो ना मालाबा समाव जोंखौ दुखु होयो मानो थाखाय गावखौ बाखनायनो जों नांगौखाय बेखौ जों साननानै बेनिखायनो रमारि 9 बालाबनि 28 सिरियाव जोंखौ मा बुंदों आच्छा कमेन्ट फैदों आच्छा सिमियन स्वर्गियारि नंगौ आदा दुखु फैबासो सोलायनायाव फैखायो यस थारैनो जोंनि जिबनाव सोलायनायाव फैयो अके सिमियन स्वर्गियारि स्टार हरदों मोनसे बेनि थाखाय गोजोननाय थाबाय इसोरा नोंथांजों लोगोसे थाना हेफाजाब खालामदों आरो इसोरा जेब्लायबो दैदेनफ्लायथों अब्ला बे समाव जों सोलोंबावनि जोंनि जिउआव बे सैनांनायखौ इसोरा गावनि महिमानि थाखाय बाहायो होनना बुङो God uses challenges for his glory जोंनि जिबननि जि सैनांनायखौ गावनि महिमा बाखनायनो थाखाय बियो मालाबा समाव बियो बाहायो होनना बुङो बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंनि बे समावहाय मा लिरदों बाइबेल सिरियावहाय रमारि 8 बालाबनि बिक्रम बसु ब्रादार आंना बिराद नेटवर्क प्रब्लेम दिनै अके दे माथो खालामनो ना नेटवर्कआबो बिदिनोसै आं फरायनाय बे समाव रमारि 8 बालाबनि 24 सिरि रोमान्स चैप्टार 8 verse 24 बेयाव बेबायदि लिरनाय दङ जोङो बरसाजों बासायजाबाय जोङो बरसाखौ नुखायोब्ला बे नंथारगौ बरसा नङा मानोना गाव नुखानायखौ माबोरै बरसा खालामनो नांगौ मोजां बाथ्रा जोंनि गेजेराव दिनै बे बाइबेल सिरिया फोरोंदों मा फोरोंदों बेयावहाय आं बुंदोंना इसोरा गावखौ बाखनायनो थाखाय गावनि महिमा गौरब खालामनो थाखाय मालाबा जोंनि जिबनाव बे आनजादफ्रा फैयो होनना बुंदों बेनिखायनो नैबे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों बेखौ मोनहाय जों इसोरनाव मोनसे बरसा खालामदों आसा खालामदों आरो जायखौ जों नुखायो बेखौ आसा आरो बरसा होननानै बुंनाय नङा होमबा मिथिखानाय बाथ्राखौ नाथाय इसोरनियाव जों सोनारनायखौ जोङो बरसा होनना बुङो जों बरसाखौ नुखायोब्ला बे नंथारगौ बरसा नङा होनना बुंदों नुखायोब्ला बियो बरसा जानाय नङा नाथायब्ला नैबेयावनो मानोना गाव नुखानायखौ माबोरै बरसा खालामनो नाथाय जों दिनै नुखायाखै इसोरा जोंनि गेजेरजों गावखौ बाखनाय होगासिनो दङ इसोरा जोंनि जिबननि सैनांनायनि गेजेरजों गावनि महिमा गौरब खालामजानायखौ बियो दिनै लुबैदों बेनिखायनो जोंनि जिबनाव जों सैनांनाय फैदोंब्लाबो जों इसोरखौ बाखनायनि जों दिनै फोरबो जिसु ख्रिस्टनि कालबारनि क्रुसाव आलाय जानायखौ जों साननानै एसेबां सैनांदों सैनांनायनि गेजेरजोंबो दिनै फोरबो जिसु ख्रिस्टआ इसोर आफाखौ बियो बाखनायदों नामा आरो बे इसोरनि बे सैनांनायनि गेजेरजों जोंनि जि देरहानाय भिक्टरि
रंजानायखौ जोङो मोननो हादों होनना बुंदों। अब्ला जोंबो दिनै साननानैनो आंनि दिनैनि सैनांनाया दिनै गाबोन सोरनिबा जिबनाव थुलुंगाखांनाय जानो हागौ। दिनै आंनि जिउआव गोबां दुखु फैदों, गाबनाय फैदों। आं दिनै सैसोनानै थादोंब्ला आंखौ गाबोन नुगोन, बिथांनि जिबनाव गोबां दुखु फैब्लाबो बियो सैसोनो हादों, सहायनो हादों। मानि थाखाय? मानोना बियो इसोरखौ फोथायो, फोरबो जिसु ख्रिस्टखौ बियो फल' खालामो, बिनि हुकुम बायदि, बिनि हुदा बायदि बियो गावनि जिउखौ दैदेननोखाय बियो हादों। नै बेबायदि जोंनि जिबनाव गुबुनजों नुसार जागोन होनना बुंदों। गुबुनफ्रा दिनै जोंखौ नुगोन, इनकारेजमेन्ट जागोन, गाबोनो गुबुनफ्रा। बेनिखायनो जोंनि जिउआव जों खैफोद फैब्लाबो, दुखु फैब्ला जों निरासा जों जानो नाङा होनना बुंदों। आरो इसोरा माब्लाबाबो जोंनि सायाव बे सै होनायखौ ओरैनो थांहोआ होनना बुंदों। गड नेभार वास दिस ए ट्रायल होनना बुंदों। जोंनि जिउआव बेबायदि सैनांनाय फैब्लाबो बिखौ माब्लाबाबो ओरैनो हगारा होनना बुंदों। बेकाराव बियो हगारनाय नङा। जों जेब्ला जेनेसिस जागायजेननायनि चेप्टार 50 भार्स 20 नायोना, बेयाव जों बे बाथ्राखौ मोननो हायो ना। दिनै जाय नोंनि सुथुर, बेखौ इसोरा, जाय नोंनि सैतान, नोंनि हेंथा, नोंनि बेरेखा मानसिखौ गड केन टार्न फर गुड, बेखौ इसोरा फिदिंनानै मोजां खालामनो हायो होनना बुंदों। अब्ला जोंबो दिनैहाय इसोरा जोंनि बायनाय गोसोखौ, मेंनाय गोसोखौहाय आरो गाज्रियाव थांनाय जोंनि जिउखौ बियो सोदांनानै मोजां खालामफिननो जुनै जोंनि जिउनाव सैसोनायखौ बियो माब्लाबा लाबोयो होनना बुंदों। आरो बेबायदि दुखुनि समा सफैब्ला, निदाननि समा सफैब्ला, नोंनि जिउआव सैनांनाया फैयोब्ला, हल अन टु हप, नोङो मोनसे आसा नोङो खालामनो हायो होनना बुंदों। माबायदि आसा बेलाय? सोरनियाव आसा खालामगोन जोङो? नैबेयावहाय जों बुंदोंना, बाइबेल सिरि जों नायनि बेयावहाय 2 कोरिन्थियानि 4:9 आरो 9 जोंखौ बुंनाय बायदि ना। के राजु नार्जारि, ब्रादार नोंनि लाइफआव फैबालाय आंनि न'खरखौ इसोरनाव बिनानै होब्ला, अके थेंक इउ, दाहाय आं बिगोन। आरजनि खावलायनायखौ दा हरथ'नो नाङा, आं खावलायबाय। दसे दंबावो, बिनि उनाव आङो आरजनि खावलायनाय लाखागोन। बे समाव नोंथांमोना खावलायनो हागोन। मा होनो बेयावहाय? इसोरनियाव जोंनि फोथायनायखौ जोङो हल्ड खालामनानै, हमथानानै जों लाखिनानै दोननांगौ होनना बुंदों। दिनै जों जेब्ला नायोना, नैबेयावहाय 2 कोरिन्थियानि 4:9 आरो 9 जों नायब्ला नुयो। बेयाव फरायनि, बेयाव लिरनाय दङ, जेथिंनिफ्रायबो जोङो सेखथाब जायो, नाथाय गेरेबा। सम सम जोङो गोनो गोथो जायो, नाथाय जोङो बरसा गैयि जाया होनना बुंदों। आरो 9 जोंखौ बुंदों, जोङो मानसिफोरजों नासयजायो, नाथाय माब्लाबाबो इसोरा जोंखौ नागारा होननानै बुंदों। आरो जोङो बुख्लाय जायो, नाथाय जोङो थैया होनना बुंदों। बे मोजां बाथ्रा। मा फोरोंदों जोंखौहाय? जेथिंनिफ्रायबो जोङो सेखथाब जायो, संसाराव थांनानै थानायावबो, मोदोम हिसाबैबो आरो आत्मायावबो दिनै मोदाया, सैताना जोंनि सायाव नासयो होनना बुंदों। नाथाय जोङो गेरेबा, जों माब्लाबाबो बायनानै थाङा। मानोना इसोरा जोंजों थानायखाय, इसोरनियाव जों जेब्ला बरसा खालामो, आसा खालामो, अब्ला जों बेबायदि जायो आरोना। बोलोगोरा जों जायो। सम सम जोङो गोनो गोथो जायो, जों आन्दायो, मा खालामनो फोरबो, आङो गाज्रिजोंनो थांनोसै नामा, आं बे गाज्रिखौनो मावस्रानोसै नामा, जोंनि जिउआव बेबायदि साननाय फैयो। नाथाय जोङो बरसा गैयै जाया, जोङो आसा गोमाया होनना बुंदों। जों फोरबोखौ मिथिनायखाय जोङो फोरबोनियाव गथायनानै होयो। जोङो आन्दायब्ला, जोङो जिउआव दुखु जायोब्ला, जोङो जिउआव सैनांब्ला, जोङो राहा गोथे जायोब्ला, जों इसोरनियाव गथायो। जोङो मानसिफोरजों नासयजायो होनना बुंदों। संसाराव थानाय समाव जोंखौ गोबाङा नासयनो हागौ, गोबाङा मुगैनो हागौ, गोबाङा मुजुनो हागौ, नाथाय माब्लाबाबो इसोरा जोंखौ नागारा। संसारनि गासै मानसिफ्रा नोंखौ नागारब्लाबो, नोंनि गोजानाव थाब्लाबो, नोंखौ एरा एरा खालामब्लाबो, इसोरा जोंखौ माब्लाबाबो नागारा होनना बुंदों। जोङो बुख्लाय जायो, नाथाय जोङो थैया। जोंखौ बुख्लायनो हागौ, बुसोमनानै दोननो हागौ, नाथाय जोङो थैया होनना बुंदों। जोङो मोदोम हिसाबै थैनो हागौ, नाथाय जोङो आत्मायाव जोङो थैनाय नङा आरोना। आरो जों थैथारा।
सोमोगोनां बाथ्रा इसोरनि बे रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों सिमोन सरगिरि इसोरा नोंखौ आरो नोंथांनि नखरखौ बोर होथों आदा लागारबो इसोरनि मेसेज होनो हादों अके थेंक इउ सो माच इसोरा बाख्नायजागोन आरो इसोरा बाख्नायजाथों अब्ला जों बेवहाय दिनै सोलोंबाय गोब्राब समाव फोथायनाय बे गोब्राब समाव फोथायनानै नांथाबनानै थानो हाग्रा मानसियासो इसोरनि गुबै सेला होननानै बुंदों बेवहाय ना गुबै इसोरनि फलोवार्स गुबै इसोरखौ अनग्रा मानसिया नङाब्ला खैफोद फैब्लानो जों जुदि एरायनानै खारोब्ला सैथो इसोरनि बिसाजों जानो हानाय नङा जोङो थगायसुला जागोन आरोना बेनिखायनो बे गोब्राब समाव जों माबोरै फोथायनानै थानो हायो थानांगौ होनोब्ला बे गोब्राब सैनांनाया जोंनि जिउआव मानो फैयो होनना बुंदों आरो बे गोब्राब सैनांनाया फैब्लाबो इसोरा जोंजों थायाखै होननानै माब्लाबाबो साननानै लानाङा नाम्बार 1 नाम्बार 2 बे सैनांनायनि गेजेरजों जोंनि आखल आखुखौ जों सोलायनो खाबु होयो होनना बुङो इसोरा नाम्बार 3 जाहैबाय बे चेलेन्जफोरखौ इसोरा चेलेन्जनि गेजेरजों जोंनि जिउआव सैनांनायनि गेजेरजों गावनि महिमा गौरब आरो प्रशंसा खालामनो जुनै बे सैनांनायखौ जोंनि जिउआव माब्लाबा बियो होयो होनना बुंदों नाम्बार 4 जाहैबाय बे सैनांनाय फैब्लाबो नोंनि जिउआव हल्ड अन टु होप नों आसाखौ नों माब्लाबाबो खोमानानै लानाङा आसाखौ नों माब्लाबाबो खोमानानै लानाङा होनना बुंदों बेनिखायनो जोबनाय फारसे आं थांनि जेब्ला नोंनि जिबनाव गोबां सैनांनाया दुखुआ सफैगोन अब्ला नों गोसोखां मा गोसोखांनांगोन इसोरा बारहुंखानि समावबो नोंजों थाफायो होनना बुंदों आरो बियो नोंनि जिबनाव बे सैनांनायनि गेजेरजों नोंनि जिउनि आनजादफोरनि गेजेरजों बियो नोंखौहाय नोंनि जिउआव बे गेदेर खामानि मावो होनना बुंदों जों मालाबा लोमजायो जों इसोरनियाव आरज खालामो इसोरा दिनै सोखायो आं लोमजानानै दंमोन दुखुआव दंमोन इसोरा सोखायो गेदेर खामानि मावनो जुनैबो बियो जोंनि सायाव मालाबा सैसोनायखौ बियो लाबोयो होनना बुंदों आरो इसोरा माब्लाबाबो नोंखौ आनबियारेबल सैनो हायै साजाखौ माब्लाबाबो बियो होआ होनना बुंदों जायखौ नोङो सहायनो हागोन मानोना इसोरा नोंखौ मिथिगौ नों बेसेसिम सहायनो हागोन नों बेखौ आनजाद नायो मालाबा समाव इसोरा अब्ला जों गोसोखौ हमथानि ना अके नासा नहस नार्जारि अके थेंक इउ सो माच थेंक गड दिनैनि दिनाव आंखौ लोगो मोनहोनायनि थाखाय अके थेंक इउ सो माच मिथिंगा नार्जारि इसोरा बाख्नायजाथों अब्ला जों दिनैनि बे खैफोद समाव जों गसंथानांगौ बे खैफोदा जोंनि जिबनाव इसोरा गावखौ महिमा बाख्नाय होनोबो लाबोयो होनना बुंदों ना बेनिखायनो जों बे समाव आरज खालामगोन दै आरजनि सिगां नोंथांमोननि गेजेराव आरजनि खावलायनाय दंब्ला बे समाव हरनो खावलायबाय थाब फैनानै आं थाब फोजोबनो सेस्था खालामगोन अन्नानै थाब कमेन्ट खालामदो आङो थोंजोङै आरज खालामनि आरो सोरहाबा जुदि बेमारनि थाखाय आरज होनदोंब्ला नोंथांमोना दै नङाब्ला थाव लानानैसो आंनो कमेन्ट खालामदो आं बेखौ खावलायखानाय थाबाय थाबैनो कमेन्ट खालामनो आं खावलायबाय आरजनि खावलायनाय बिसय दंब्ला आरजनि पइन्ट दङब्ला जायखिजाया बिसयखौ लानानै नोंथांमोना कमेन्टआव लिरनो हागोन थेंक इउ आंनि थाखायबो आरज खालामदो नोंनि आरजजों सोखा जायो आरो आंनि गासै गाज्रि खामानि मावनायफोरखौ खेमा होयो यस आरज खालामनि प्रटल दैमारि आदानि थाखाय आरज खालामनि बे समावहाय प्रटल दैमारिनि थाखाय आरज खालामनि जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अंख इसोर आफा नों आफा गथानिफ्राय मोनाबिलि समाव बिदिनो हामबाय नों फोरबो आफा बिसासखि बे समाव गथायदों जे आदा प्रटल दैमारि बे गावनि सैनांनायनि जुनै नोंनियाव गथायदों फोरबो आफा बेनि जिबनाव नांगौ जानाय गासैखौबो नों मिथिगौ फोरबो आफा बेनि आत्मायाव नों खोथा बुंनो बेनि सैनांनाय देहानि अंगफोराव फोरबो आफा नोंनि बोलोग्रा आखाइजों बिलिरदो आरो नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबो आफा बिथांनि गोसोखौ नों गुरै खालामदो आरो बिनि गासै मावनाय दाय पाप गोरोन्थिफोरखौ बे दिनै गोसो गाबनायजों नोंनियाव फैदों फोरबो आफा बेखौ नोंनि माहा होदो फोरबो आफा खेमा खालामदो आरो बियो थाबैनो सोखा जानायखौ मोनगोन
आरो गाव हारसिङै गसंनो हागोन थाबायनो हागोन संसाराव थांनानै थानाय समसिम नोंखौ गौरब महिमा आरो प्रशंसा खालामनानै जिउआव दावगालांनो हानाय बेनो बोरखौ होदो फोरबाफा दानि बे समाव गथायदों फोरबाफा बेनि गासै देहा सोलेरनि जे सैनांनाय बेराम जे गासै बेरामखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदो फोरबाफा आरो बेनि जिउआव नोङो बासायजानायखौ रंजानायखौ गोजोननायखौ होदो फोरबाफा हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासंबाय आरो बेनि गासै सैनांनाय देहानि अंगफोराव नोंनि गोथार आत्माजों स्पर्श खालामदो नोंनि पबित्र आत्मानि गोहोखौ बिनियाव थानो होदो नोंनि गोथार आगदाखौ जों बिनि गासै देहानि अंगफोरावनो बिलिद आरो सैखा जानायखौ होदो हामबायनायजों गुसुं आरो सास्र बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबि आमेन गोजोन्थों थेंक इउ Okay. Komita बसुमतारी ओके जोबोद मोजां मेसेज फंबाय आंबो इसोरखौ मोननाया 4 years जाबाय आरजआव लाफा जेन' गसंथानो हायो आरो सैसोनो हानाय गोहो मोनो ओके कमिटानि थाखाय आरज खालामनि जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार नोंखौ इसोराफा दानि बे समाव गथायदों जे सिस्टार कमिटा बिदिनो नोंखौ मोननाया 4 बोसोर जाबाय बेनिखायनो बिनि आत्मायाव बिनि जिबनाव नोङो खोथा बुंदो फोरबाफा बिनि आत्माखौ नोङो फोजाखांदो सिरि मोनहोदो फोरबाफा नोंनि गोथार बायकनि गेजेरजों बे गावनि जिउखौ दैदेनलांनो हानाय बायदि फोरबाफा नोंनि गोथार जिउजों नों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि आखायाव नोङो दैदेनदो फोरबाफा संसाराव जेसेबां समसिम थांनानै थागोन नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि खामानि मावलांनो हानाय बिजों लोगोसे थादो फोरबाफा गोजोननाय न'खर बिनो होदो बिनि जिउआव नोङो रंजानायखौ लाबोदो बिनि जिउनि थांखिफोराव नों थाफानानै हेफाजाब खालामदो फोरबाफा थांनानै थानायनि थाखाय मोनसे राहा लामा नों बिनो होदो फोरबाफा जेब्लाबो नोंनि आत्माजों बेखौ दैदेनदो हामबायनायजों गुसुं आरो सास्र बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सिमियन सरगियारि आमन सरगियारि मेन्टेल प्रब्लेम आदा आंनि बिदा अन्नानै प्रे खालाम अके दै लाब्ला मोजां जायो बेबायदिखौ आं होनखादों नङा होमबा खायसे बेराम खायसे प्रब्लेमनि थाखाय दै बा थाव लायोब्ला मोजां अब्लाबो जेबो नङा आं नेक्स्टनि थाखाय खोन्थाखानाय थाबाय सिमियन सरगियारि बिथांनि आमन सरगियारि आरज खालामनि हालेलुया हालेलुया गोथांखौ इसोराफा बे समाव नोंखौ हामबायनो फोरबाफा जोंनि बायग्लिनाय गोसोखौ नोंनियाव लाबोदों फोरबाफा नों नाजावदो जि आमन सरगियारि फोरबाफा बिदिनो मेन्टेल प्रब्लेम खर'नि प्रब्लेमजों भुगिनांनानै दं फोरबाफा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबाफा नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोखौ नों बिनि देहायाव थानो होदो फोरबाफा बिनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो बिलिरदो आरो सैखा जानायखौ होदो फोरबाफा बिसेसखि बे समाव गथायदों फोरबाफा बिनि खर'आव साननो हानाय गोहोखौ नों होदो फोरबाफा थाबैनो बे सैखा जानायखौ मोनगोन फोरबाफा बिनि मेन्टेलाव बिनि खर'आव नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दानो नों स्पर्श खालाम नोंनि गोथार आत्माजों बिनि जिबनाव नों सुफुंदो फोरबाफा हालेलुया गोथांखौ इसोराफा दानि बे समाव नोंखौ हामबायनो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि ब्रेनाव नोङो टाच खालामदो फोरबाफा नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबाफा बे समाव गथायदों हामबायनो जोंनि आरजखौ नों खोनासंबाय फोरबाफा थाबैनो बे सैखा जानायखौ मोनगोन फोरबाफा बिनि गासै खर'नि प्रब्लेमफोरा सैखा जागोन आरो मोजां जिउ बियो खुंनो हागोन फोरबाफा बिनि देहा बिनि सोलेर बिनि न'खर बिनि आत्मा आरो बिनि जि ब्रेन फोरबाफा नोंनियाव गथायदों बेखौ नों नाजावदो हामबायनायजों गुसुं आरो सास्र बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों अके थेंक इउ अब्ला बे समाव जों लाबावनि आदसा बिरफुं आदा आंनि आदानि मेगना मावबाय थादों आदा बिनि थाखाय बिना होदो अके आं दा खेबसेनो बिगोन दै अके बिक्रम बसु ब्रादार आंखौ आरज खालाम मोजां लामाजों दावगालांनो हाथों होनना अके आं जेनेरेल आरजखौ आं जोबनायाव खेबसेनो खालामगोन आं बेखौ खावलायखानाय थाबाय
जायफ्रानोखि बेरामनि थाखाय खावलायदों बिथांमोननि थाखाय आं स्पेसियेल बे समाव खालामनि बिनि उनाव आं जोबनायावहाय बयनिबो थाखाय खेबसेनो आं आर'ज खालामगोन बेखौ आं खावलायखाबाय अके मिथिंगा नार्जारि आर'ज खावलायनाय आंनि थाखाय आर'ज खालामना होदो ब्रादा जुलिनि उनाव आं सासे आंगो अके आंगो गोमाजानानै दिनै 1 year जाबाय अके दाबो आं बावनो हाया आंनि अनसुलि हिन्जावखौ गारबोनाय समफ्रा आंखौ गोदाव सोराव खालामनो नागिरो समाव येस मिथिंगा बे समाव जोङो मिथिंगा नार्जारि फंबायखौ जों इसोरनियाव गथायगोन बिनि गारबोनाय समाव जि जाथायनि थाखाय बियो गोबां दुखु मोनदों बिनि जिबनखौ जोङो गथायनि हालेले गोथावनखौ इसोर आफा दानि बे समाव नोंखौ हामबायदों जि मिथिंगा नार्जारि बे फंबाया दिनै बोसोरसे जालांबाय गावनि जिउनि लोगोरिखौ गोमाजानानै जिउआव गोबां दुखु दं फोरबाफा जानो हागौ बेनि जिबनाव नोंनि फसंखानाय समा बेनोमोन फोरबाफा बेनिखायनो जों नोंखौनो हामबाय होनदों गासैनिबो थाखाय बेनिखायनो बे फंबायनि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा जोनोमनिफ्राय बेखौनो जेरैबायदि अननायजों खांबोबाय फेदेरबाय बिनि थैनाय समसिम नोंनि अननायखौ बिजों होदो बेजों नोङो थाफादो फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों नों बेखौहाय दोबथिंदो फोरबाफा संसाराव थांनानै थानायाव गावनि जालांनाय जाथाय सम गासैखौबो बियो सैनो हानाय गोसोखांब्लाबो फोरबाफा नोंखौ सिगाङाव दोननानै फैबाय थानाय समनि थाखाय गावखौ बाहायनो हानाय बेनो नोङो बोरखौ होदो फोरबाफा मोजां साननो हानाय बेनो गोसोफोरखौ होदो बुजिनो हानाय गियानफोरखौ होदो फोरबाफा फैबाय थानाय समाव जेब्लायबो नोंनि गौरबनि थाखाय गावखौ बाहायनो हानाय बेबायदि बोरखौ होदो फोरबाफा बेनि जिबनाव बेनि गोसोआव आरो बिनि मेलेमाव जि साननायफोर फैयो बे गासै गाज्रि साननायखौ नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव दानो गोजान खालामदो फोरबाफा फैबाय थानाय समाव जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै मोजां लामा मोजां साननाय मोजां थांनानै थानो हानाय बेबायदि जिउखौ होदो हामबायनायजों गुसुं आरो सासरा बासारा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अके अके जसिना नार्जारि अके आंनि परिबारखौबो गथाय अके आं दा जोबनायावहाय आं खेबसेनो आर'ज खालामनायखौ आं खावलायबाय गोजोननाय थाबाय इसोरनाव बिसना होनायनि थाखाय आच्छा नंगौ मानसिया दुखु खैफोदाव गोग्लैबासो इसोरखौ नागिरो बियो आंनि जिउआवनो जादों अ येस थारैनो बेबायदिनो नंगौ सैथो बाथ्रा ना मानसिनि जिउआव बेनिखायनो सैनांनायाबो फैनो नांगौ मालाबा समाव सम आरो मानसिया संसाराव मोदोमनि गोसोनि नांगौखौल' मोनजोबनानैबो जुदि जिउआव बासायजानाय गैयाब्ला जोंहा मा मोनदेरनाय दङ होनना बेनिखायनो जोंनो सम रंजानायल' मोननो हास्थायनायनि सोलाय जोङो दुखुखौबो मोननो हास्थायनांगौ मानोना रंजानायजों आं इसोरखौ बावगारनो नागिरो संसाराव आङो गासैखौबो मोनजोबनायजों आं इसोरखौ बावगारनो नागिरो बेनिखायनो आंनि जिउआव आं जेब्ला दुखु फैयो अब्ला आं इसोरखौ गाबज्रि आंनि जिबनाव जेब्ला आङो सैनांनाया फैयो आं इसोरखौ नागिरो बे बेसे मोजां अब्ला जोंनि जिउआव बे सैनांनाया इसोरनि आनजाद लानाया फैनो गोनांथार आरोना अके थेंक इउ स' माच अब्ला आं खेबसेनो रावहाबो बेबायदि गैलाब्ला आं आर'ज खालामसै जायफोर बिथांमोना न'खरनि थाखाय आरो गाव गावनि जिबननि थाखाय आर'ज गथायदों खावलायहरदों बिथांमोननि थाखाय आं खेबसेनो आर'ज खालामगोन आरो सोरहाबा सानाय सुनाय दंब्लाबो आं खेबसेनो आर'ज खालामगोन नोंथांमोना जे जायगायाव सादों नोंथांमोननि आखाइखौ आं दांनानै लानो खावलायदों इसोरनियाव जों आर'ज खालामगोन नोंथाङा नोंथांनि फोथायनाया इसोरा गेदेर खामानि मावो होनना बुंदों बिनि उनाव जों फोजोबगोन अके मिथिंगा नार्जारि थेंक्स ब्रादार आर'जनि थाखाय जिउआव बोलो फैयो आंहा थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथों आरो लोगोसे नोंथांनि जिबनावबो इसोरा थानानै खामानि मावफ्लाबाय थादों जेब्लाबो इसोरनाव फोथायनानै था आर'ज खालामबाय था ना गासैनि थाखाय इसोरा नोंनो थांनानै थानायाव मोजां राहा लामा बियो होगोन गावनि फसंखानाय सम बायदिसो जायो नावदोना जेब्ला जोङो बाइबेल सिरि उपदेशगिरि 3 बालामनि 1 जों नायोना बेवहाय माबायदि लिरनाय दं जों नुयोना मानसिनि जिउआव गासैबो इसोरनि फसंखानाय सम बादिसो जायो नामा
जोंनि जिउआव अनलायनायाबो जोंनि जिउआव जोनोम जानायाबो जोंनि जिउआव थैनायाबो आरो संसाराव जानाय गासैबो जाथाय घटना मानि इसोरनि फसंखानाय समबादिसो जायो होनना बुंदों जों बे इसोरनि फसंखानाय थिनानै दोनखानाय जाथायफोरनिफ्राय जों बारग'नो लुबैयोब्लाबो जों हानाय नङा मानोना इसोरा जोंनि थाखाय बेखौ थिनानै दोनखादों बे लिरनानै दोनखानाय होनना बुंदों बेबायदि अब्ला जोङो फैदो जोबनायनि आरज खालामनोसै नोंथांमोननि थाखायबो आं आरज खालामगोन जायफ्रानोखि सानाय सुनाय दं दा आं आखाइखौ दांनानै लानो खावलायदों बेनि उनाव जों फोजोबगोन दिनैनि बे हाबाफारिखौहाय आरज खालामनि दै हालेलुया हालेलुया गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों फोरबो आफा नोंनि गेदेरथा अननायखौ मोननायखाय बे समाव जों नोंनि आथिं गुदियाव फैनो जों खाबु मोनदों फोरबो आफा जोंनि गोसोनि गाबनायफोरखौ जों नोंनो गथायनो जों बे खाबुखौ मोनदों जोंनि बायग्लिनाय गोसोफोरखौ नोंनियाव फैनो थाखाय जों खाबुखौ मोनदों बिनि थाखाय नोंखौनो हामबायदों फोरबो आफा दानि बे समाव गथायदों जायफोर बे भिडिअ'आवहाय दिनै कमेन्ट खालामदों नोंनियाव आरज खावलायदों फोरबो आफा नों गासैखौबो मिथिगौ जाय व्यक्तिफोरा दिनै गावनि जिबनाव मोजां न'खर खुंनायनि थाखाय आरज गथायदों बिथांमोननि न'खराव नों थादो बिथांमोननि जिबनाव नोङो थादो फोरबो आफा नोंनि दिथा होनानै बिसोरनि न'खरखौ नों खांदो आरो बेंनानै लादो फोरबो आफा आरो जायफोर न'खराव दिनै गाव गावनि गथ'फोरनि थाखाय आरज गथायदों बे गथ'फोरखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा बिसोरनि फरायनाय बिसोरनि देरनाय बिसोरनि थांनानै थानाय समखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों नों बेखौ नाजावदो आरो दैदेनदो फोरबो आफा बे समाव बिसासखौ गथायबोदों फोरबो आफा जायफोर व्यक्तिफोरा दिनै गावनि देहायाव गोबां सैनांनाय सानाय सुनायजों भुगिनांनानै दं बिसोर दिनै गाव गावनि आखाइफोरखौ जेराव दांबाय फोरबो आफा नोंनि गोथार जिउजों नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि बे दांनाय आखायाव नों स्पर्श खालामदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि बे दांनाय आखायाव नों बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबो आफा बिसोरनि सैनांनाय देहानि अंगफोराव नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोंनि गोथार आगदा आखाइखौ नों दानो टाच खालामदो फोरबो आफा गासै सैनांनायफ्रा दानिफ्रायनो बिसोरनिफ्राय गोजान जागोन फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव जों बिथोन होदों फोरबो आफा बिसोरनि जिउआव नोङो रंजानायखौ लाबोदो सोखा जानायखौ आरो गोजोननायखौ लाबोदो फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आरज नोङो खोनासंबाय आरो फिननायखौ होबाय फोरबो आफा हामबायनो बे समाव जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच प्रटल लाइभ अके गाबोन लाइभ फैगोन नामा अके नायनि समखौ नायनि दे हायोब्लाथाय आं फैनो सेस्था लागोन आं गस्पेलावनो आं बांसिन फैनो सेस्था लायो मालाबा समाव नाथाय उसुबिदा जायोना अके थेंक इउ स' माच सोरबाफोर माबा बुंनोब्लाथाय बुंनो हागोन सोंनोब्ला सोंनो हागोन माबा मोनसे फोरमायनो दङब्ला फोरमायनो हागोन बे समाव आङो खावलायबाय आच्छा रावहाबो जुदि जेबो बुंनो गैलाब्ला जोङो थांसिगोन आरोना जों क्ल'ज खालामसिगोन लाइभखौ दोनथ'गोन बेनि थाखाय आं खावलायदों आसा खालामदों थारैनो नोंथांमोना लाइभआव बाहागो लानानै जिउआव एसेब्लाबो गोजोननायखौ मोननो हादों अके कमिता बसुमतारी हामबायसै आगे अके अके सारा मिसं अके प्रेज द लर्ड ब्रादार अके थेंक इउ प्रेज द लर्ड इसोरा बाख्नाय जादों आच्छा जसिना नार्जी अके थेंक इउ आदा अके मस्ट वेलकाम इसोरा बाख्नाय जाथोंसै गासैनिबो थाखाय इसोरा गौरब जाथों आं बेखौनो मिजिंथिबाय आं बे समाव खावलायनो लुबैदों नोंथांमोना जुदि इमारजेन्सि आरजनि खावलायनाय थायोब्ला ना आरो आरजनि खावलायनाय बिसय थायोब्ला नोंथांमोना आंनो मेसेन्जाराव मेसेज हरनानै दोनहरनो हागोन आं नोंथांमोननि थाखाय आरज खालामगोन आरो सोरहाबा जुदि बेरामि बायदिसिनानि थायोब्ला नोंथांमोना बेमारिनि कन्टेक्ट मोननाय मबाइल नाम्बारखौ शेयार खालामनानै दोनहर मेसेन्जारनि गेजेराव आं बेखौ खावलायनाय थाबाय थेंक इउ अब्ला आङो नेक्स्ट अके सारा मिसं अके
आंहा दिनै लेट जाबायना अके जेबो नङा नेक्स्ट लाइभआवहाय बाहागो लानो सेस्था खालाम नेक्स्ट लाइभखौ आङो बेबायदि सिरि सिरि फैनाय नङा आङो रिल्स मोनसे हगारगोन बेनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन आं लाइभ फैगोन होननानै अब्ला नोंथांमोना रेडि जानानै थानो हागोन बेखौ आं खावलायबाय अके जोमै बसुमतारी प्रेज द लर्ड आदा अके प्रेज द लर्ड थेंक इउ सो माच इसोरा बाख्नाय जाथों अब्ला नोंथांमोना दिनै मिथिबाय नङा होमबा जों मानसिनि जिबनाव जोङो दुखुखौ लानानै गोबां जिंगासियो नाथाय इसोरा बे जिंगासिनायनि मानसिनि जिंगासिनायनि गेजेरजों गोबां गेदेर खामानि समावबो जोंनि गेजेराव बे जोंनो सैनो हानाय गोहोखौ बियो बारायनानै होयो होनना बुंदों आरो बे सैनांनायनि गेजेरजों इसोरनि गौरब महिमा बियो बाख्नाय होयो जोंखौहाय नङा होमबा आरो बे सैनांनाया जोंनि जिबनाव जोंनि केरेक्टारखौ जोंनि आखल आखुखौ बियो सोलायनो जोंनो चान्स होयो जोंनो खाबु होयो आरोना थेंक इउ अके सारा थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय लाइभआव बाहागो लानायनि थाखाय दान्दिसे सम आं हगारबावबाय नोंथांमोना माबा मोनसे बुंनोब्लाथाय बे समाव बुंनो हागोन आरो बे समाव खावलायनो लुबैदों आं साननैसो उनावहाय बाइबेलनिफ्राय मोननैसो कुइज प्रग्राम आं लानानै फैगोन बेयाव आङो माखासे बान्थाफोरबो होनाय जागोन प्राइज होनाय जागोन नोंथांमोना एसे थाम-थिम जानानै था आं मा सिस्टेमै खालामगोन आं बेखौ उनावहाय फोरमायनानै होगोन अब्ला फोजोबनोसै दिनैनि लाइभखौ ना रावहाबो जेबो बुंनो जुदि गैलाब्लाथाय अके अब्ला जों फोजोबदिनि जोबनायाव आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जायफोर बिथांमोना आंनि बे लाइभआव बाहागो लाबाय आरो नोंथांमोननि हेफाजाब होबाय साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननायखौ हरफिनबावनानै आंनि दिनैनि बे लाइभ फैनाय हाबाफारिखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय बयनिसिमबो गुड नाइटसै इसोरा जों साफ्रोमखौबो लोगो लोगो थानानै हेफाजाब खालामथों आमेन गोजोनथोंसै थेंक इउ बाय बाय